थारुन जावहैनो नागिरदों दुब्लि बारियाव थांगासिनो नै खदाल लाखाबाय मा लायनो थांगोन नों आजा दुब्लियाव मोनबायगोन नोङो दाउ थाबायगासिनो लोगोफोर मोनहैथ'वाखै ओइ जानला मानला गावनो नाङा दुब्लि बारियाव मानसि थायो ओरैबो ओरैबो आयु सान्दुंआ माथो मोदान लायनायलै दाबा जावखांगोन लोगोफोर एसेल'सैसो थारुन नामा जोलैनो दोननाय आरो बेखौ गिदिर-गिदिर जावखांबाय लोगोफोर जोंहा जावखांनानै फैफिनबाय ओंखाम जाहैनोसै बारा बुरजा नंखायामोन एसेल'सैमोन ओमफ्राय दसेनो हाबाय आरो थांनोसै एबार न'आव दुगैनानै ओंखाम जाहैनोसै जा सान्दुं गोसा जादों फुङाव फैनायखाय थाब हाबाय नङाबाथ' दा जावनोनो हानाय नंलामोन जा मा ओंख्रि संदोंलै